गणेश बाबा दल गोविंद मंदिर बे जाबाय बहुत गोजौआवसो दङ मन्दिरा ओइथिं ओरैहाय बै गोजौआवसै बे नुहुरनाया बैयाव पण्डितफोरबो दोङो जनानै बा आं बहुत गोजौआव मोनफैबायलै ओइनि लामाया गाहायाव थाबोबाय बा इयाव जिरायग्रा दोङोलै गोजां बोथोराव मोजांनो जिरायनो हागोन जना नायनि र' बा जनानै बैयाव फटक थिखांदों ओइनि मन्दिरखौ लानानै बेयावबो जग्रा दोङो बनै जदोफोरा गणेश मन्दिर बिथिं गाखोलांनांगौ बहुत गोजौ बैनो मन्दिरा बे दंफांफोरा समायना समायनालै लांग' लांग' जाजोबना दोङो दा बिलाइ ओंखारगोन बैसागोआव मानसिफ्रा फटक थिखांदों मालाय दंफाङाव गाखोनानै हनै बै मन्दिरावथ' थांला आं मानो होनबा बेदर सेदर जानाय जाबायना ओइ मा फुख्रि दङब्रा नासो हेगारो ना माब्रा फुख्रि दङलै गेटआ बिदि हाबलांनांगौ नै बिथिंनो आरो हाबनाया ना जेनेबा गेटआ एथिंगालाय हाग्रा पाहार मानसिफोरा बैयाव जना दोङो हनै बैयाव फटक थिखांदों मानसिफोरा बिराद गोजौ मोनफैबाय थारमाने बैथिं पाहारसो बैथिं ससे नायहरबावनि र' बैथिं बिराद बिथिंगालाय बेसेबां गोथौब्रा बा बहुत गोथौ बिराद गोजौ पाहार बैथिंबो बहुत दवा बै गाहायावसो थाबाय लामाया बहुत गोजौ मोनफैबाय थारमाने आङो बान्दर बिराद दङमोनलै दिनै बान्दरानो गैया माथो मासेबो नुवाखै बुट गाजि जानो थांबाय नामा दल गोविंद मन्दिराव मानसिफोरा फटक थिखांदों मालाय गथ' गेलेदो
बंफाङाव मानसिफ्रा फट' थिखांसै मालाय गाखोनानै आंबो मोनसे थिखांनि र' फट' गाखोनि आं आंनि केमेरा थिखांग्राबो गैया जाबायना अरे केमेरा हमग्राबो गैया फावखा गेलेनायानो मालाय फावखाफ्रा हायाव गोलैजोब्बाय दिनै मानसि खम मानसिफ्रा फावखा गेलेनानै फैनो टाइम मोनाखै नालाय बेयाव न'आवबो बिराद भिर जायो बेयावबो मन्दिर दोङो बेयावबो फुजा होयो टुकि बेयाव मायबा गरं दोङो फुजा होयो थारमाने बेयावबो ना जेनेबा